नोंनि फिसाफ्रा दिनै दाब दाब जायगानिफ्राय नोंनि बोसोनखौ खोनासंनो थाखाय आरो नोंनि गोथांनि बाथ्राखौ गोसोआव लानो थाखाय आफा दिनै हांखुर जानानै बेयाव नोंनि गोथार पेन्डेलाव आफा जमा जादों। बेनिखायनो बेयाव प्रार्थना खालामदों आफा साफ्रोमबो बेयाव जमा जानाय साफ्रोमनिबो जिबन साफ्रोमनिबो गोसोखौ नोंनियाव होदों आफा जेन' जोङो नोंनि गोथांनि रावखौ सोलोंनानै जोंनि जिबनाव गोसोआव लाखिलायनानै आफा जोंनि थांनांगौ लामायाव जोङो बाहायनो हायो। फोरबो नोंनि बोसोनानो जोंनि गोबाव थुंग्रि जानानै आफा जोंनि नांगौ समाव हाथियारफोर बायदि जाथों होननानै जों नोंनियाव आर'ज खालामदों। आफा बे स्निजिबाथि रंजानाया मोनसे जारिमिन जानानै थाथोंसै आफा आरोबाव बांसिननिफ्राय बांसिन नोंनि आइजोफोरा फोरबो नोंनि गोथांनि लामाखौ दिन्थिनो थाखाय जेन' बिथांमोना साबसिननिफ्राय हामसिन गोजौनिफ्राय गोजौसिन जेन' बिथांमोना मावलांबाय थानो हायो आरो गोजौनिफ्राय गोजौसिन बिथांमोना दावखोलांनो हाबाय थायो बिदि आशीर्बाद खालाम। फोरबो जों नोंखौ हामबाय होदों आफा। नों गासैखौ हाग्रा इसोर नों गासैखौ हाग्रा इसोर बोखांग्रा जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय आमेन। थेंक इउ।